जों जाबाय गोजौ थाखोनि मानसि नोंसोर जाबाय गाहाय थाखोनि मानसि मोजां मोनलायनायाव मानि नोंथा माबासो जायोमोन आरो अनसुलालाय मा खालामफैदों नों बे जानो गैयिनि फिसाजों एसे ओमफ्राय आंखौ दा बेलासि लोगो मोनगोन अनसुलि ओरै आं अनसुलिखौ मोजां मोनो आरो बिदि उल्था-उल्थासो बुंबावदों ओइ बाजै ए माथो आगैसो फैदो ओरै जिराय अनसुलिखौ बावनो नाजादो आफा आयै आं अनसुलिखौ थेब्लाबो बावनो हानाय नङा